बेखौ बयल लावजों ओमफ्राय आरो हांसो ना गानब्लासेखा मा जालु जाखुनो हानाय नङा आरोना हेलो गाइस वेलकम बैक टू माय टू चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ आरोना सो लोगोफोर दिनै आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन गोसो गोरबोनिफ्राय स्राय खनसे बरायग्रोबाय आरोना सो लोगोफोर दिनै भिडिअ मानि सायाव जानो थांगासिनो दं दिनै नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेबाबो मिथिखाबायानो दिनै भिडिअ एकदम धामाका जानो थांगासिनो दं आरोना सो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोना कमेन्ट खालामनो दाबाव थ' जों बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो स' लोगोफोर दायो जोङो थांगासिनो दं आरोना माने दिनै सानडे स' सानडेनि माने बेरायहैनो नागिरदों आरोना दिनै जोङो माने फिसा फिसौ माने पिकनिकखौनो होनजायो आरोना स' नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बेसेबां हायो नोंथांमोननो माने देखायनो सेस्था खालामगोन आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनै माने क्लाइमेटआ बिराद मोजां आरोना नै दोमैलु जाना दं आरो बरियानो थान्दानो स' बेनिखायनो जोंबो प्लान बानायबाय माने दिनै बेरायना फैनोसै होननानै स' नोंथांमोना नायलांबाय था आरोना स' लोगोफोर दायो नायनो हागोन नै भिउखौ एकदम समायना रमायना जाना दं आरो लामा सेर सेरनो स' लोगोफोर दायो आङो शायद माया को यो सुगन्ध हो फैलिँदैछ यो स' लोगोफोर दायो जोङो जोंनि प्लेसेसखौ मोनफैबाय आरोना नायनो हागोन नै भिउखौ एकदम समायना जाना दं आरो ओमफ्राय बिदि खामानि मावग्राबो खामानि मावगासिनो दं आरो नायनो हागोन गाइस नायदो नोङो गाइस नै एकदम दलांखौ जोंनि दैखौ स' लोगोफोर दायो आङो जोंनि प्लेसखौ मोनफैबाय आरोना प्लेसाव मोनबाय ओमफ्राय बाइकखौ जों बेयाव दोनथ'बाय गारिफोरखौ दोनथ'बाय दा जोङो ओरै आवगोलथिं थांसै आरोना जों बुहुत मानसि दंहैयो जोंबो थांगासिनो दं औ गाइस नै नायनो हागोन भिउखौ हेलमेटखौ लाबाय नै मानसिया दोनबाय बायोबा सोरबा लानाबो थांनो हागौ ना बेनिखायनो आरोना ओमफ्राय नै भिउखौ नायनो हागोन गाइस वाव असम जाना दं आरोना नाय मा बुंनो लोगोफोर स' लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लाबोबाय आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलां आरोना स' थ'बाय थादो गाइस दा जों थाबायलांगासिनो दं आरो ओमफ्राय लोगोफोर माने जोंना माखासेया आवगोलाव थांग्रोबाय आरोना ओमफ्राय जों दासो मोनफैबाय आरो बे प्लेसखौ थांगासिनो दं नै जों लाबाय बथलखौ स' नायलांबाय थादो नायनो हागोन गाइस नै असमनो स' लोगोफोर माने दिनै दिनाबो बिराद बरिया आरोना थान्दानो माने गरम दिनबाबो दिनै बेरायनो बिराद बरिया जागोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर भिडिअआ मारै जागोन ना दायो जोङो बे दैखौ बारनांगोन आरोना जोङो बाइकजों थांनो हागौमोन अब्लाबो माने जे थाङिखाय लाला आरोना जोङो इयाव गारबोबाय नायनो हागोन लोगोफोर नै दायो जोङो दैयाव फैबाय बे माने लामा बारस'ग्राखा नालाय बेनिखायनो गाहाय आरोना दैया नै लोगोफोर दैया गुसुथार एकदम थान्दानो वाव गाइस बिराद मजा दिनैनि दिना नायनो हागोन गाइस बेक साइडथिं
भिउखौ माबायदि फैदों चेक खालाम स' लोगोफोर दा जों थाबायलांगासिनो दं आरोना ओमफ्राय एकदम मेंबाय गरमबो नांबाय माथो थान्दा बोथोरबाबो ना एसे गोजान नालाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना दिनै भिडिअआ एसे गोलावबो जानो हागौ आरोना अब्लाबो भिडिअखौ नायजोबनानै हो आरो कमेन्ट खालामनो दाबावथार आरोना लोगोफोर भिउखौ चेक खालामनो हागोन नै गाइसमोन नै ओइजाय नुदों बिसोरो मा खालामनो नागिरदों दिनै स' लोगोफोर बिसोरो ना हमनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा जोङो बै जावगोले थांसै आरोना ओइजाय नायनो हागोन नै स' बिसोर माने ना हमदों आरोना स' लोगोफोर दा जोंनि टिमाथ' ओइ थांगासिनो दं दै बारगासिनो दं आरोना दा जोङो नै ओरैबायदि भिउआव मोनफैफिनबाय आरोना नायनो हागोन दै बारलायबाय लोगोफोर माने दिनै जों अन्थाइ बागानाव मोनफैबाय आरोना एकदम मा बुंनो अन्थाइ बागानाव वाव नायनो हागोन लोगोफोर एकदम दैया स्राय स्राय बोहैलांगासिनो दं नै लोगोफोर माने बे जायगाया एकदम बरिया प्लेस आरोना पिकनिक जानो थाखाय जानुवारि मागोनो डिसेम्बरनो पिकनिक जानो बिराद बरिया आरोना गाइस अबयसे फैयो आरोना जोंबो आरो जोंनि खाथियानो जायो बारा गोजान जाया देग्लाय दाखालिथ' जायासै आं टाइम सोलाबासै फैनो नङाबा नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन आरोना मानसिफ्रा माबायदि पिकनिक जाफैयो ओमफ्राय एबार नेक्स्टनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन बे आरो स' लोगोफोर दायो जों बे दैखौ एकदम बिराद गोजान ओइसिम बारनांगोन आरोना जोङो दा नै गोथौथार दै बारखायो बाला गरम नांबायलै लोगोफोर एकदम मा बुंनो थान्दाबाबो आरोना स' लोगोफोर उफाय गैया माथो खालामनो दै बारनाय लामायानो ओरैबायदि गाज्रिखा माने दै बाराबानो जाया नालाय बेनिखायनो दा दै बारनांगौ आरोना स' नायलांबाय था लोगोफोर भिउखौ नायनो हागोन नै जोबोद समायना जानानै दंलै सयथिबो नायनो हागोन नै मेंबाय लोगोफोर दा थाबायनो ना बिराद गोजान लामाखा बेनिखायनो उफाय गैया लोगोफोर नायनो हागोन भिउखौ बिराद समायना जाना दंखायो आरोना दायो बिलाइ खिलिजोबनायजों गोथांनो नै स' लोगोफोर दायो थाबायलांगासिनो दं स' लोगोफोर नै फैलायबाय बारनांगौआ स' दायो जों बे दैखौ बारथ'ला आरोना मानो होनबा जोंना एकदम पार्टिया ओइयाव दङ जों बे सेरजोंनो थांग्रोनोसै दायो बारनाय जायो नामा बुंनो हाला बेफोरा माबायदि वाव लोगोफोर नायदो स' लोगोफोर दायो जोङो मोनबाय आरोना जायगाखौ जोंना लोगोफोरा बैयाव दंथ'यो बेनि उनावसो प्लान बानायसिगोन आरो आवगोलाव थांनाय जायो ना मा खालामनाय जायो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरोना स्किप खालामनाङा नै भिउखौ वाह स' लोगोफोर गरम नांबाय बिरादनो खानाया हेलमेट गाननानै लेथ्रा जानानै दङ थाबायनाय खोथा गारिबो लाबोजाया बेनो आरोना स' नायलांबाय था स' लोगोफोर दायो बयबो इयाव मोनफैजोब्बाय आरोना ओमफ्रायो नैबे जाय अगदाब बानायनो नागिरदों माबा माबि संनो मानो आरोना नायनो हागोन नै लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना स' लोगोफोर दायो बेयावनो सब जाजोबसिगोन आरोना जोंना मा जानांगौ मा जानाङा सब जाजोबगोन आरोना बेयावनो स' नोंथांमोना एसेबो माने स्किप खालामालासिनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना नै जोंहा रानि मोना दुगैगासिनो दं नै हाय हेल' होनब्रा दे हाय हेल' हाय नै
लोगोफोर बोथोराबो बहुत थान्दा आरोना एकदम दुगैनो हाया बायदिसो जाना दं नै उपाय गैया दुगैनांगोन अब्लाबो दाहाय लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ स्किप खालामालासिनो आरोना लोगोफोर दायो नै जोंना साहा जानबाय आरोना साहाखौ लोंगोरसिगोननो ओमफ्राय नैबे जे दै गरम खालामगासिनो दङ दा नुलांबाय थागोन नोंथांमोना लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना हाजि जिनो मिनिनो ओमफ्राय जेबो बान्दा कबि हागासिनो दं नै बान्दा कबि हागासिनो दङ माजों जागोन बान्दा कबिखौ बयल लावजों ओमफ्राय आरो हांसो आलु खननै होखाबाय एबार आलासि नुना दङ नै ओमफ्राय नै नायनो हागोन लोगोफोर बे मा बुस्थु नोंथांमोना खिन्थाहरलाय कमेन्टआव सिनायगोन ना सिनाया नै बियो मा बुस्थु नुदों नै ओमफ्राय आरो दङ नै बायदि बायदि वाव नै गाइस मा बुस्थु नुदों नोङो नै लोगोफोर नै बेखौ जागोन आरोना दिनै जोङो नै खारबा दावरायनोसैरा नै लोगोफोर नुबाय नै मानैखा आरोना स' एकदम इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनै भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था आरो एसेबो स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर नायलांबाय था स' लोगोफोर नै एकदम हांसो फुगासिनो दं आरोना आं दा नै जाहांबाय बारा गैलिया नै दंबावोसो बान्दा कबिनो लावनो खालामसै दा बयल बानलु बाथोनफोरजों बेदरजों होनबाला हांसो बेदरजों बानलु बाथोन होनांगौ बाल नै जोंहा आफाया जोबसिगोन दा गोथावनो आरो माखासे माबा ना लायनो थांदों बमगावनो थांदों होनदो नाखौबो लाबोगासिनो मेवा गोखै रुनोसै आरो नाखौ बयल खालामसै आरो स' लोगोफोर दायो आङो हांसोखौ गांफांबाय दायो आं हांसो गोदानो थाखाय माने नै रेडि जाबाय आरोना आं बे थालिर बिलाइखौ लायनि नायनो हागोन गाइस नै बे थालिर बिलाइखौ लांफैदों आरोना आङो थालिर बिलाइ लानानै गोदाहैनोसै आरोना लोगोफोर दा नै मोननैसो लानोसै बेखौ मोनसे लाबावनोसै स' लोगोफोर दायो थालिर बिलाइ लाबाय गोदान थांसै स' नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर स' लोगोफोर दायो नै जानाय लाहार फाहार खालामलायबाय नै मा बुस्थु नै गोजानो आरोना देखाय जानानै देखाय बयबो माने वाटारमेलन जानायाव बेस्थ' आरोना orang mau masuk लोगोफोर नै लोगोफोर नै बेदर गोदागासिनो दं आरोना मासेथ' गोदाखांबाय अलरेडि ओमफ्राय नै मासे दंबावो गोदानो होननानै लाबाय नायलांबाय था स' लोगोफोर दायो आं माने बेदरखौ गोदाखांबाय आरोना गोदाखांनानै दा संनो लाहार फाहार खालामगासिनो दङ ओमफ्राय संनानै बेनि उनाव जासिगोन आरो स' दायो खामानि गैथ'ला दा दसे बेरायनोसै नायनो हागोन लोगोफोर नै स' दायो
बयबो दुगैबाय लोबबाय फ्रेश जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आं बेदरखौ गोदानानै होबाय ओमफ्राय दा दसेनि उनाव संसिगोन बिसोरो आंबो दसे थाना दुगैसिगोन आरोना स' लोगोफोर दायो आं दुगैखांबाय आरोना दुगैनानै एकदम ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय जिफोरखौ आं बैयाव फोरानना दोनथ'बाय आरोना दा थांबा लांफानोसै ओमफ्राय दायो बयबोथ' दुगैखांबाय फ्रेश जाजोब्बाय एबार खाना पिना जासिगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स्किप खालामालासिनो आरो जोंना पार्टिया माखासे ना हमहैदोंमोन आरोना स' ना हमनानै बिथांमोनाबो फैबाय आं नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' लोगोफोर नै ना हमनाया नै गिदिर गिदिरथार नोगोदनो नायनो हागोन लोगोफोर एकदम बिराद बुरजा मोनखाबाय आरोना गामब्लासेखा मा जालु जाख'नो हानाय नङा आरोना लोगोफोर स' नायलांबाय था स' लोगोफोर दायो जोंना जानाया लाहार फाहार जाबायानो रेडि जाजोब्बाय नायनो हागोन एकदम बे थालिर बिलाइ बहांबाय आरोना नै माखासे नै नायनो हागोन जासिगोन आरोना स' लोगोफोर जों जाबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो एकदम बयबो जिरायजोबसिगोन नै आरो बै जायगायाव दंबावोसो स' लोगोफोर नायलांबाय था आरोना नै जाना जिरायजोब्बाय बयबो नायनो हागोन नै एकदम मजानो जाबाय आरोना नै गोथाव जादोंना लोगोफोर ओंखाम होफैबाय नै जाय ओंख्रि रानगासिनो दं मामियानो जानो जिरायदों बयबो जिरायजोब्बाय आरोना स' लोगोफोर दा फाइनालि दा जों बयबो ओंखाम जाखांबाय आरोना बयबो जाखांबाय ओमफ्राय दा माबा बुस्थुफोरखौ माने सोगासिनो दं आरोना मनायाव थांनो रेडि जाबाय जों बयबो ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना आङो एकदम बिराद बरिया जाबाय आरोना दिनै ओंखामखौ मा बुंनो गाइस लाजाबाव स' लोगोफोर दिनै भिडिअ थांदोंमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय